खुलुमबाय आंनि नामा रेबेका बरगयारी आं दिल्ली इउनिट आबसुनि लिटारारि सेक्रेटारि 2018 नि आङो दिल्लीयाव थानाया 9 years जाबाय 2011 निफ्राय आरो आङो बे इउनिटआवहाय एज ए आबसु मेम्बार आरो एज ए इउनियन बडी मेम्बार आङो पार्टिसिपेट खालामबोनो हादों इन माय 9 years of दिल्ली लाइफ दिनै जोङो बे साननैसो सिगां मोनसे प्रेस रिलिज हगारदों उर्खाव बर'आ जाय जोंनि दिल्ली इउनिट आबसुनि भाइस प्रेसिडेन्ट तो बेनि जे मोनसे एलिगेशंस आरो चार्जेस जोंनि फारसे होदों बेखौ एड्रेस खालामनो जोङो दिल्ली एक्जिक्यूटिव मेम्बार्सफ्रा दिनै बे भिडिअजों फारियै जों बे इश्यूखौ एड्रेस खालामलांगोन जोङो गासै 25 जन मेम्बार्स बे 25 जन मेम्बार्सआवहाय 19 जन एक्जिक्यूटिव मेम्बार्स आरो 6 जन एडभाइजरी बडी दङमोन दा आं मोननैसो खोथा रायलायग्रोनो सानदों बेनो जाबाय सिगाङावहाय उर्खाव बर'आ बुंदों जे जोंनि गेजेरावहाय 18 नभेम्बरावहाय मोनसे राउन्ड टेबल इन्टेलेक्चुअल डिस्काशन जादों आं बुंनो सानो उर्खावखौ जे नों जे इन्टेलेक्चुअल डिस्काशननि मिनिंखौनो नों बुजिया बिकज जेराव जों माइदांजों आंजों जों बे जे इन्टेलेक्चुअल डिस्काशन नोंनि आन्डारस्टेन्डिंआव जों थांदोंमोन बे मोनसे इन्टेलेक्चुअल डिस्काशन नङामोन जों हाबनाय लोगो लोगो जेरा बे सेन्ट्रेल आबसुनि मेम्बार्सफ्रा जोंजों फैयो लोगो हमफैयो फार्स्ट स्टार्टिं जागायजेननायनिफ्रायनो बिसोरो जोंजों मोनसे रुड बिहेवियर रुड वर्डजों जोंखौ जोंजों कन्भारसेशन स्टार्ट खालामदों बे जोंनि थाखाय मोनसे शक बायदि जानानै फैदों आरोना कि जों मा दाय मावनानै जों साडेनलि बिसोरजों बिदि जागायजेननायनिफ्रायनो मारै बिदि गोखा वार्ड बाहायजेननानै रायलायदों बेहाय मोनसे लेभेल अफ डिस्काशन जायाखै आंनि आन्डारस्टेन्डिंआव बे मोनसे इन्टारोगेशन लेभेलसोमोन जेरावहाय जोंखौहाय मोनफा मोनफा दाय हमलांबाय थादों जेनि जों जेबो आइडिया गैयामोन मा खारनाव जे जों बिदि एलिगेशंस आरो बिदि इन्टारोगेशन लेभेल जों खालामजादों खुलुमबाय आंनि नामा देंखो ब्रह्म आं 2018 नि अल बड' स्टुडेन्ट इउनियन दिल्ली इउनिटनि जेनेरेल सेक्रेटारि दा जोंना साननै सानथामसो सिगां उर्खाव बर' जाय भाइस प्रेसिडेन्टमोन जोंनि टाइमनि बे मोनसे प्रेस रिलिज होदों बिनि सायाव आं करेक्टर रिप्लाइ होफिननो सानदों बेखौ दा बे होन्दोंमोन एमपि हाउसआव मिटिं जानाय जेराव बेखौ एपइन्ट खालामदों बेबादि जेबो एपइन्टमेन्ट खालामलायनाय जायाखैमोन बेयाव जोंनि एक्स प्रेसिडेन्ट थाइफुं बसुमतारिया जास्ट गाव नायनानै प्रिफारेन्स होबोदोंमोन जेराव बे आंखौ फार्स्ट प्रिफारेन्स होदोंमोन फर जेनेरेल सेक्रेटारि पस्ट ओमफ्राय बेखौ बे एक्सुवेलि भाइस प्रेसिडेन्टफोराव दोनजागोन दां बेबायदि होननानैसो होन्दोंमोन खिन्थु बे गाव लुबैनानै जे पस्टखौ बिदोंमोन उर्खावा बे बिनायनि सायावसो बेखौ सेकेन्ड प्रिफारेन्सआव होदोंमोन जेनेरेल सेक्रेटारि बिनि उनाव मिटिं जादों सेकेन्ड मिटिं जेराव गासिबो मस्ट अफ दि स्टुडेन्टसफोरा फैनानै सानदोंखि जेनेरेल सेक्रेटारि पस्टखौ जेनेबा सानो बेबो जानो लुबैदों मानसिफोरा आंखौ प्रिफार होदों बिनि सायाव गासिबो डेम'क्रेटिकेलि भट होसै होननानै भट होदों जेराव बे 0% भट मोन्दों गासिबो आंखौ जिएस सायख'जोबदों बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आङो बावहरग्रोयो आंनि मुङा थाइफुं बसुमतारि आरो आं दा बावैसो जालांनाय माखासे दिल्ली एबसुनि सायाव एलिगेशंस आरो एक्युजेशंस ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों आरो खोनानो मोन्दों जेखौ आं मोजां मोनाखै बेयो गोबां आनफर्चुनेट आरो दुखुनांथाव मोनसे घटना आं बयखौबो बेखौनो खावलायनो सानो जे बे इस्युखौ पलिटिकेल एंगल होनो नाङा गोबाङानो पलिटिकेल एंगल होनो नाजानो हागौ आं बेनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायो बेयो जाबाय दिल्ली एबसु आरो स्टुडेन्टस इउनियननि मोनसे इन्टारनेल मेटार आरो बेखौ लानानै पलिटिक्स गेलेनो नाङा आङो 2010 निफ्राय दिल्ली एबसुनि मेम्बार आरो 2018 आव आङो दिल्ली एबसुनि एडभाइजार नि बिबानखौ लानो गोनां जादों 2018 आव जेब्ला एक्जिकिउटिभ बडी दादोंमोन मोननैबो मिटिंआव आङो प्रेजेन्टमोन आरो बेनिफ्राय लानानै 2018 नभेम्बरनि जा दिल्ली एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोरजों आरो सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ्सफोरजों माखासे मिटिं जादों गान्धी पिस फाउन्डेसनाव बे समावबो आङो प्रेजेन्टमोन बेनि मिनिट डिटेल्स दङ आंनाव आरो बे मिटिंआव आं बुजिनो मोननाय बायदिब्ला माबानि डिसिसनखौ डिजलिउशननि डिसिसनखौ लानाय जायाखैमोन नेथ'नो थोनदोंमोन माखासे डिसिसन्सखौ डाइरेक्ट खालामहरगोन होननानै दोनथ'नाय जादोंमोन एब्राप्टलि जोबदों बे मिटिंआ माबायाव गार्डेनारा लनाव जनायनि थाखाय माबा खालामदों मा होनो बेखौ अफेन्ड जानानै बादा होदोंमोन ओमफ्राय एब्राप्टलि जोबनाय जादों डिसिसन्स लानाय जायाखै स' बेखौ
आङो खावलायो जोंनि सेन्ट्रेल एबसुनि मानगोनां आफादगिरि आरो मानगोनां नेहाथारिखौ गावसिनि आखायाव लानानै जाहाथे बिसोरो गुवारै साननानै नायो माखासे जिनिसफोरखौ आरो दिल्लीनि स्टुडेन्टसफोरखौ लानानै आरो दा 2018नि एक्जिकिउटिभ्सफोरखौ लानानै आरो दिल्लीनि गागि मेम्बार्सफोरखौ लानानै जाहाथे खेमसे सावरायोबा गासिबो सलिउसन फैयो जाहाथे बयबो खौसेयैनो थानो हानाय बायदि आं बेखौनो खावलायनो सानदों। खुलुमबाय, आंनि मुङा रेशमा बसुमतारी, आं दिल्ली एबसुनि मेम्बारमोन। आंनि बे 10 yearsनि एक्सपिरियेन्स एज अ मेम्बार अफ द इउनियन आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। देयर हेज बीन एन इनकन्सिस्टेन्सि एक्जिकिउटिभ मेम्बार सिलेक्शन खालामनायावहाय, जेराव बबेबा बोसोराव 15 मेम्बार्स, बबेबा बोसोराव 27 आरो मालाबा 30 मेम्बार्स सिलेक्शन खालामनाय जायो। बाहाय दिनै उर्खाव बर'आ मानो 2018नि एक्जिकिउटिभ मेम्बार सिलेक्शन खालामनायखौल' रायखांखो? गासिबो स्टुडेन्टसफ्रा जाय दिल्लीयाव थानाय बयबो मिथिखागौ आरो मोनदांखाबोनाय जे स्टुडेन्टस मबिलाइजेशना बेसेबां गोब्राब। बयबो स्टुडेन्टसफ्रा दिल्लीनि पार्ट जायगायाव थायो, बेनि थाखायनो मालाबा टाइम आरो गोजान ट्राभेल खालामनांगौनि थाखाय माखासे प्रग्रामफोराव पार्टिसिपेट खालामफैनो हाया आरो माखासेफ्रा सफैबाबो एक्जिकिउटिभ मेम्बार जानो रेडि जाया। सेम बिदिनो अथ टेकिं सेरेमनियाबो कन्सिस्टेन्टलि जाबोनाय नुवाखै आं। बबेबा बोसोराव जायो, बबेबा बोसोराव जाया। ओंखायनो आं उर्खाव बर'नि बिदि एलिगेशन्स खालामनायफोरखौ आं गाहाम मोनाखै आरो बिनि पार्टिकुलारलि 2018नि एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोरखौ पइन्ट आउट खालामनानै रायलायनायखौबो आं भुल मोनदों। आरो बिनि सायाव आं होननो सानोखि एक्सपिरियेन्स लेभेल बे होनदोंखि गावनि एक्सपिरियेन्स लेभेलखौ नायनानै जिएस एपइन्ट खालामदोंमोन, बेबादिथ' बेहा जेबो एक्सपिरियेन्स गैया। बे 2016आवसो फैदोंमोन दिल्लीयाव। 2016निफ्राय 2016आवबो बे इउनियन बडियाव गैयामोन, 17आवबो इउनियन बडियाव गैयामोन। स' 2018आव बेखौ मारै जिएस एपइन्ट खालामनो हानो? दा नायनो थाङोबा 2013आव आं दिल्लीयाव थांदों। 2013निफ्राय 2014आव एस ए मेम्बार मावबोदों, 2015आवबो एस ए मेम्बार मावबोदों, 2016आव एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि मावबोदों, 2017आवबो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोनाय जाहैबाय। बेनि उनावसो आंखौ नायनानै आंनि कन्ट्रिबिउसनफोरखौ नायनानै जोंनि एक्स प्रेसिडेन्टआ आंखौ जेनेरेल सेक्रेटारि पस्टआव एपइन्ट खालामदों 2018आव। सरि, नट एपइन्ट, आइ मिन प्रेफारेन्स खालामदों। स' बेबादि एपइन्ट खालामनायनि अथ'रिटि रावहाबो गैया, जास्ट प्रेफारल' खालामनो हायो, प्रेफारेन्सल' होनो हायो। दा बिनि सायाव जोंनि जाय प्रेसिडेन्ट दंमोन माइदां बसुमतारी, बेनाव एलिगेसन होदों कि बे हाइजेक खालामनानै लादों प्रेसिडेन्टशिप सिटखौ। बेबादिथ' जेबो हाइजेक खालामनांगौ खोथा फैया बेहाय। दा नायनो थाङोबा माइदां बसुमतारीयाबो एराउन्ड 9 to 10 years दिल्लीयाव थाबोनायमोन बे टाइमसिमाव। स' बेहा गोदोनिफ्रायबो बिराद कन्ट्रिबिउसन होबोनाय दं दिल्ली एबसु इउनिटआव, बिराद हार्डवर्क खालामबोयो। गासिबो खामानिफोरखौ बिसोर बै मोनसे स्टार्टिं लेभेलनिफ्राय मावबोनाय, जेराव बिसोरबो लाइक अर्गेनाइजिं, एसिस्टेन्ट कालचारेल बेबादि सेक्रेटारि जाबोनानै एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिबो जाबोदों। बिनि उनाव थाइफुंनि टाइमाव जेला थाइफुङा प्रेसिडेन्टमोन बे टाइमाव माइदां बसुमतारीया जेनेरेल सेक्रेटारिमोन। स' बेबादिसो पस्टआ गोजौ फैबाय थानानै बेनो प्रेफारेन्स होदों। बेखौबो एपइन्ट खालामाखै, प्रेफारेन्स होदों फर प्रेसिडेन्ट पस्ट। आरो प्रेफारेन्स होनायनि सायाव गासिबो एग्रि खालामदों, बेखौ प्रेसिडेन्ट एक्सेप्ट खालामदों माइदांखौ। बेनि सायावसो माइदां बसुमतारीयाबो प्रेसिडेन्ट जादों। स' बेयाव बेबादि हाइजेकनि खोथा फैनो मोनामोन। बेखौ बिसोर फल्स एलिगेसन लागायदों दा माइदां बसुमतारीनि सायाव। देट वाज टटेलि फल्स। खुलुमबाय, आंनि मुङा दैथुन बरगयारी। आङो 2018 बेच दिल्ली एबसुनि आं कालचारेल सेक्रेटारिमोन। आङो बावैसो थांनाय दाखालि उर्खाव बर' प्रेस कनफारेन्स होनायनि सायाव आं मोनथाम मोनब्रैसो रेसपन्स होनो सानदों। फार्स्टआनो जाहैबाय रिजाग्नेसननि खोथा होनदोंमोन बियो। रिजाग्नेसनखौ होनदोंमोन बियो जे फर्मेलि लेटार हरदों आब' माइदाङा जे सेन्ट्रेल एबसुनो, बे टटेलि फल्स। जा बे एलिगेसन लागायदों बेबो टटेलि फल्स, नंखाय बाथ्रा। आरो बे जा जेरक्स देखायदोंमोन बे जाहैबाय बे जोंनि वाट्सएप ग्रुपनिसो। बे जोंनि दिल्ली एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोरनि वाट्सएप ग्रुपखौ बियो स्क्रिनशट खालामनानैसो बे फर्मेल होननानै बेखौ हरदों। बियो आनकन्स्टिटिउसनेल। जों मालाबाबो बिदि इनफर्मेल मालाबा हरा, जों ओरैनो डिसकासन्स खालामलायदोंमोन जे एक्जिकिउटिभनि गेजेराव जे मारै हरो, दा मा खालामनांगौ मा खालामनाङा बिदिल'मोन। आरो
बिनि उनाव आबो माइनाङा लायहरखादोंमोन सेन्ट्रेल आबसुजों जे डिजल्भ खालामबायबा नोंसोर डिजल्भ खालामबायबा नोंसोर माला गोदान इउनियन बडि दाफैगोन बाव बिसोर होनदोंमोन डिजल्भ खालामथ'वाखै नोंसोरखौ जे जों जेब्ला टाइम मोनो होनबा जों फैगोन ओमफ्राय जों इउनियन बडिखौ दाफैगोन बिसिमाव नोंसोर सालायनांगोन होननानै जोंखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन औ जों सालायदों आरो उर्खाव बरुवा जे होनदोंमोन जे जों रिजाइन जादों रिजाइन खालामदों होनदों डिसल्भ खालामदों होनदों बे टटेलि फल्स होननो थाङोबा आं बेखौ बे सासे इगोसेन्ट्रिक मानसि आरो बे सिखाव जाहैबाय आरो बे आनकनस्टिटिउसनेल थांदों मानोना सिखाव होनदोंबा जोंनि बे प्राइभेसिखौ जों हाइजेक खालामनानै बे खावनानै बे स्क्रिनशट खालामनानै हरदों बे टटेलि फल्स बे मोजां जायाखै आंनि मुङा बुबुलि गयारि आङो दिल्लीयाव 8 बोसोर दंबोयोमोन स्टुडेन्ट हिसाबै ओमफ्राय आं बे समावनो दिल्ली आबसुजों मावबोनो मोन्दों थांनाय दिनखालि उर्खाव बर' होननाय सासे स्टुडेन्टआ दानि कारेन्ट प्रेसिडेन्टनि एगेन्स्ट स्टेटमेन्टखौ होदोंमोन बेखौ आं जोबोद गोरोन्थि गोनां आरो दुखु गोनां बाथ्रा मोनो मानो होनोबा सासे फेल' स्टुडेन्ट ओमफ्राय फेल' वार्कारखौ जे एखे बोसोरावनो बिसोर मावबोबाय बिसोरखौनो जुदि बेयो हाइजेकिं खालामदों आरो आनकनस्टिटिउसनेलि मावदों आबसुनि कनस्टिटिउसनखौ फल' खालामाखै बेफोरबादि खोथाखौ रायलायोबा बिराद रं जायो मानो होनोबा जाय गोदोनिफ्रायनो मावबोखादों अथवा जा मावबोगासिनो दं बिसोर मिन्थिखायो ग्राउन्ड रियेलिटिसा मा कि स्टुडेन्टआ जुदि जाय अर्गानाइजेसनाव हाबनाय लगे एक्जिकिउटिभ बडि हाबनाय लगे लगे माबायदि लिमिटेड रिसर्सेसजों ओमफ्राय लिमिटेड नाम्बार अफ भलन्टियार्सजों लानानै माबायदि इभेन्ट्स कन्डाक्ट खालामो अथवा मा खामानि मावनांगौ बे खामानिफ्रा बेसे गोब्राब बेखौ मिन्थिखायो ओमफ्राय रावबो बिदि अथ टेकिं सेरेमनि बादि खोथाखौ लानानै मालाबाबो गिदिर इस्यु बानायफेरा ओमफ्राय जुदि बिदि खोथाया जादोंबा ओमफ्राय सोरबा स्टुडेन्टखौ बिदि द'स होनाय बादि जादोंबा बे खोथाया बिराद गोदो जाय मावबोदों बिसिनि थाखायबो ओमफ्राय आरो जा फिउचार जेनेरेसन आरो जाय मावबोनो लुबैदोंमोन दा फिउचाराव जाय मावबोनो ओंखारबोनो नागिरदों बिसिनि थाखायबो बिराद डिसकारेजिं जायो मानो होनबा बिदिखौ नोङो मोनसे सेन्स अफ सिकिउरिटिखौनो नों सिफायनानै दोननाय जायो मानो होनबा सासे स्टुडेन्टआ गोसोजों मावनो फैनायाव जुदि बिदिबो होनजायोबा बे बिराद डिसकारेजिं ओंखायनो बेबादि खोथाया ससियेल मिडियायाव जानो नाङामोन नेम कलिंआ जानो नाङामोन सासे मानसिखौ बिदि सायख'नानै बासिख'नानै मोनसे पार्टिकुलार इयाराव 2018आव बिदि पिन पइन्ट खालामनानै अथ टेकिं सेरेमनि बादि बुस्थुखौ जे बुस्थुआ सब समाय मिन्थिखायो कि अभार द इयार्स इनकनसिस्टेन्टलिसो जाखायो अबेबा बोसोराव जानो हाया अबेबा बोसोराव जानो हायो बेफोर मोनसे टेकनिकेल डिफिकाल्टिस जायो स' बेखौ लानानै सासे मानसिखौ द'स होनाया बिराद गोरोन्थि गोनां खोथा सेकेन्ड इस्युआ जाबाय दा बुंदों कि दिल्ली इउनिट आबसुआ डिजल्भ जाबाय होननानैहाय आं बुंनो सानो आरो जोंनि बे जेनेरेल आन्डारस्टेन्डिंखा जों गासिबो एक्जिकिउटिभ मेम्बार्सआ मिथिलायखागौ बेखौहाय बे इउनिटआ डिजल्भ जायाखैमोन 2018आवहाय नंगौ जोंनि गेजेराव मोनसे इस्यु जादोंमोन बेखौ सेन्ट्रेल आबसुआ जोंजों रायलायनो फैदोंमोन खिन्थु बे डिसकासननि गेजेरावहाय बे साननैनि डिसकासन गेजेरावहाय जेला जोंनि साइडनिफ्राय जोङो जेला रेजिगनेसन आरो इउनिटखौ डिजल्भ खालामसै होननानै जों जेला अफार होयो बिसोरो जोंखौ होनफिनदों कि नांथ'वा नोंसोरनो गोदान बडि दाजासिम नोंसोरनो इउनियन बडिखौ सालायथ' होननानैहाय थेवब्लाबो जोंनि साइडनिफ्राय एसे जोंखौ आउट अफ डिसरेसपेक्ट जोंखौ बिदि एथ' गाज्रि एलिगेशन्स आरो चार्जेस होनायावहाय जोंनि सेल्फ रेसपेक्टखौ साननानै जोङो सानबाय जों इउनियन बडिखौ हगारनोसै नाथाय बिसोरो जोंनि बारे रेसपन्स हरनायावहाय मेरला इनफर्मेल आरो थ्रु फन कनभारसेसन्सबो रायलायनायावहाय जों बिसोरखौ बुंदोंमोन कि जोंनि रेजिगनेसनखौ एक्सेप्ट खालामदो खिन्थु बिसोरो खालामाखै बिसोरो फनाव जोंखौ बुंहरबाय थादों नोंसोरनो सालायथ' इउनियनखौ आनटिल एन्ड आनलेस गोदान बडि दायागौमानि होननानैहाय दा बेखौनो आं बुंनो सानो जे दा जों रिसेन्टलि जों मिथिनाया जों बेखौ माजों मिथिदों फेसबुकनि थ्रुयै मिथिदों कि जोंना इउनियन बडिया डिजल्भ जाबाय होननानै जुदि इउनियन बडिया डिजल्भ जाबायमोनबा बेखौ जोङो मानो 2018आवनो मिथियाखै दासो मानो 2 इयार्सनि उनावहाय जोङो थ्रु फेसबुक मोनसे सेन्ट्रेल आबसुनि नटिसजोंसो जों मानो मिथिगो बे मोनसे नटिसआ जोंनाव पार्सनेलि एस ए मेम्बार जोंनाव सफैनांगौमोन जोंनाव जोंनि प्रेसिडेन्टनावबो सफैयाखै जोंनि जिएसनावबो सफैयाखै जोंनाव रावनावबो सफैयाखै दा बेखौ जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै मिथिदों बे जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां बिकज जों दिल्लीयावहाय एस ए स्टुडेन्ट बडि जोङो गावजों गाव मिलायनानै थायो जोंना मोनसे दिल्लीयावहाय मोनसे स्ट्रं बन्डिं दंखायो जोंनि स्टुडेन्टसफोरनि गेजेरावहाय नाथाय बे साननैसोनि गेजेरावहाय बिदि जाथाय जानानै थांनायाव जोंनि गेजेराव बे मोनसे
स्टुडेन्टसफोरनि गोसोआव बिराद दुखु नांथाव मोनदों जोंनि एक्स मेम्बार्सफोर जाय दिल्ली गारनानै फैबाय आरो दा जा प्रेजेन्ट स्टुडेन्टसफोर बिसोरनि गेजेरावबो बिसोरो दुखु फोरमायहरदों दा जों बेखौनो बुंनो सानो आरोना कि जोंनि गेजेराव जे इस्यु जादों बेखौ जोङो थाबैनो सल्भ खालामनो हाबा मोजां जागोन आरो बेनो जोंनि स्टुडेन्टस दिल्ली बर' स्टुडेन्टसफोरनि थाखाय मोनसे गोनांथि इमिडियेट गोनांथि ताकि फिउचार जेनेरेशन फिउचार इयार्सआव जे जाय स्टुडेन्टसफोर फैगोन बिसोरो बे मोनसे इउनिटजोंहाय एज ए स्टुडेन्ट होननानै बिसोरो गोसो गुदुं जानानैहाय पार्ट खालामनो हायो खुलुमबाय आंनि मुङा नेरसोन ब्रह्म आं दिल्ली एबसुनि एक्स एग्जिकिउटिभ मेम्बारमोन 2014 समनि दिल्ली एबसु आरो सेन्ट्रेल एबसुनि गेजेराव जे इस्यु जादों बे मोनसे इन्टारनेल मेटार आरो बेखौ लानानै पलिटिसाइज खालामनो नाङा एबसुआ मोनसे डेमोक्रेटिकलि इस्टेब्लिश स्टुडेन्ट इउनियन बडि दिल्ली एबसुनि एडभाइजार्सफ्रा मालाबाबो सासे इन्डिभिजुवेलखौ फर द पार्टिकुलार पोस्ट बा बिबाङाव डाइरेक्ट प्रपोजल होनानै एपइन्ट खालामनो हाया इट्स आनकन्स्टिट्युशनेल सासे इन्डिभिजुवेला एडभाइसखौ प्रपोजल होनना मिस इन्टारप्रिटेसन खालामनो हायो I repeat, misinterpretation खालामनो हागौ दिल्ली एबसुनि एडभाइजार्सआ कम्पिटेन्ट अथरिटि नङा प्रपोजल होनो टु एन इन्डिभिजुवेल एज पार द कन्स्टिट्यूशन अफ एबसु चैप्टर 11 इलेक्शन लोगोसे आं होननो सानो दिल्ली एबसु प्रेसिडेन्टनाव अथरिटि गैया होल इउनियन बडिखौ डिसल्भ खालामनो बाट एज इन्डिभिजुवेल he or she can formally resign as per the Constitution of ABSU Chapter 8 Power and Duties of President read with Annexure to Order of Dissolution form. Finally, I request Central ABSU President Dipen Boro and General Secretary Lawrence Islari to take the matter in hand and redress the issue on urgent basis. Thank you. Gazantan. नैबे जाहैबाय फेसबुक पेजमोन जेराव सरन्जय ब्रह्मआ रिमुभ खालामो ओमफ्राय सासे बिश्वजित नार्जारी होननाय जाय फ्रेशार बेखौ एडमिन खालामनानै गाव एडमिन जानानै थानानै हाइजेक खालामो बे पेजखौ आरो बिसोर होनदों बेखौ रिमुभ खालामनाया बै 2018 आवनोमोन नैबेखौ नायदो 24 फेब्रुवारि 2020 आव बे रिमुभ खालामदों कयेकजन एडिटर लास्टआव नुगोन माइदां बसुमतारी जाय एडमिन दंमोन बेखौबो रिमुभ खालामदों स' लाइक दिस वाज उइदाउट नटिस दा आं बेखौ कुइसन खालामनो सानो आरोना कि बे एक्स प्रेसिडेन्ट जाय दंमोन सरन्जय ब्रह्म बेनो सोर अथरिटि होखो जाय मानसिया अलरेडि 4 इयार्स एगो दिल्लीखौ गारनानै फैखाबाय बे मानसिनो सोर अथरिटि होखो सोर बे जे राइट्स होखो कि बे जाय जों प्रेजेन्ट एक्जिस्टिं मेम्बार्स दंमोन जोंखौ रिमुभ खालामनो बे मोनसे अफिसियेल पेज अल बड' स्टुडेन्ट इउनियन दिल्ली अफिसियेल पेजाव जों एडमिनबो दंमोन जोंखौ एडमिनफोरखौनो रिमुभ खालामनानै बे पेजखौ हाइजेक खालामनायनि थाखाय आरो गाव सालायगासिनो दं दा एस एन एडमिन बेखौ सोर अथरिटि होखो आं मिथिनाय मथेथ' बेहा रावबो बेबायदि अथरिटि होनो राइट्स गैया Hello everyone, आंनि मुङा निउटन मोसाहारि मानो 2015 निफ्राय लानानै 2018 सिम आङो दिल्लीयाव प्रेजेन्टमोन आरो आबसुनि मोनसे एक्टिभ मेम्बार हिसाबै आंबो मावफानो मोन्दों आङो आरो जों बहुतसे खामानि जों ज' मावनो मोन्दों जेनेबा द 10 प्रेसिडेन्ट 2015 आव जेब्ला फैदोंमोन होनबा गोदान प्रेसिडेन्टआ थाइफुंमोन आरो बिनि लोगोसे आरो एक्टिभ मेम्बार्सफोर दंमोन माइदांमोन आरो माखासे रिस्मा देंखो गासैनिबो नामखौ लाजोबनो हाला आं मानोना गोबाङानो एक्टिभ मेम्बार दंमोन आरो माखासे बुंनो थाङोबा दा गासै नामखौबो आं लानायनि बिदि माबा गैथ'आ खिन्थु आं रिसेन्टलि जे जानाय जाथायफोर भिडिअ बेनि बिसय आं माबाफोर बुंनो सानदों आरो दिल्लीनि जे बडि फर्मेसन दङ बे बडि फर्मेसना उइथिन द पिपल जों डिसकास खालामनानै जों सेलेक्ट खालामो अन द एक्सपिरियेन्स बेसिस इन अ सेन्स लाइक जायफोरा बे बोसोराव फैनाय दिल्लीयाव फैनाय सपोज 2020 आव फैनाय बिसोरखौ साफा सानैखौ जों मा खालामो जों बिसोरनो जेनेबा एक्जिकिउटिभआव होयो ताकि बिसोर रोंलांथों ओमफ्राय जेनेबा बाय नेक्स्ट इयार बा आफ्टर 2 इयार्स बिसोर मोनसे पस्ट लायो मोनसे पस्ट लाबा मा जायो बिसोरना जेनेबा बिसोरो अलरेडि गोरोंखा थ' अलरेडि गोरों जेब्ला जायो बिसोरो होनबा बिसोरो बे मोनसे पर्टफलिय'खौ लायोबा बिसोरनि थाखाय इजिसिन जायो साबसिन जायो माबा हेन्डेल खालामनो थाखाय सिचुवेसनखौ थ' बे हिसाबाव बे बेसिसाव जोङो माबाखौ फसंनाय जायो आबसु बडि फर्मेसन खालामनाय जायो आरो आबसु बडि फर्मेसननि जेब्ला खोथा फैयो आबसुनि बडि फर्मेसनखौ जोङो ज'नो मिलायनानै खालामो बियो जास्ट मा जोङो जेब्ला मालायनि जायगायाव बाहेरनिफ्राय थाङो दिल्लीयाव बा ज' जालायनानै हानानै जोङो गावबा गाव बर' सेंग्राफोर बा सिख्लाफोर जोङो ज' हेल्प खालामसो जोङो बे मोनसे बडि फर्मेसन खालामो जेनेबा रावबो आन्दाया हजों थांनानै आरो दा सेन्ट्रेल आबसुनि बुंनो थाङोबा बहुतसे केसेस दं जेराव सेन्ट्रेल आबसुआव इनभल्भ जानांगौ समाव इनभल्भ जायाखै
बे रन्जिता मर्डार केस जेब्ला रन्जितानि मर्डार केस जादों अब्लाबो बे केसखौ जों लानांगौ दरकार गैयामोन जेब्ला जों लानांगौ दरकार गैयामोन होनबा बे समाव एक्टिभ मेम्बारफोर दंमोन एक्टिभिस्ट मेम माया ओमफ्राय सासे प्रफेसर दंमोन ओमफ्राय बिसोर सानैया जेरैबायदि जोंखौ हेल्प खालामदों बै समाव रन्जिता मर्डार केसाव बे समाव बिसोर बुंगलायनाय जादों नोंसिनि बर' लिडार्सफोरा आबसुनि लिडार्सफोरा अबाव थांखो होनबा बे समसिमबो आबसुआ जेबो इन्डाल्ज जायाखै सेन्ट्रेलनि आबसुआ जेबो इन्डाल्ज जायाखै बे प्रब्लेमावबो किन्तु मोनसे खोथाया दिनै बिसोरो बेफोराव इन्डाल्ज जानो हायाखै जेबो सिचुएसनखौ लायाखै किन्तु बे समावबो बडि फर्मेसना बेबायदिनो जानाय कि बडि फर्मेसनखौ जों ज' जानानै जों मोनसे रुम आंनि रुमनि सायावनो जायोमोन माखासे माबाफोरा मिटिंफोरा कन्डाक्ट खालामनाय जायो टेरेसावनो आरो बावनो जों बडि फर्मेसन खालामोमोन जों जेब्ला बडि फर्मेसन खालामो ओमफ्राय जों सायख'यो अब्लासो सेन्ट्रेलनिया फैनानै सिनायफैयो कि हमुका जेनेबा आबसुनि प्रेसिडेन्ट जुदि जों नङाबालाय सेन्ट्रेलनि मानसिफोरालाय खैजनथ' दिल्लीनि थानाय स्टुडेन्टसफोरखौ सिनायो ओमफ्राय आङो ओंखायनो बेफोरखौ हल सिचुएसनखौ सिनारिखौ नायोबा आङो जे एलिगेसन्सफोर नांदों एलिगेसन्सफोर जे जादों जे टार्गेटेड जादों आं बेफोरखौ नायोबाथ' नै मोस्ट अफ द पिपल आर एट होम मोस्ट अफ द पिपल जायफोर एक्जिकिउटिभ स्ट्राक्चार न'आव दं थ' न'आव दंस्लाय माबोरैथो बिदि सोलायनो हाखो सिगांहाय इसेग्राब इनभल्भमेन्टफोर जायाखै दा रिसेन्टलि बे केसखौ जेनेबा बोरै जाखो नों हेल्प खालामनो नों बे समाव नों बडिखौ डिजल्भ खालामालासिनोबो नों मानसिखौ हेल्प खालामनो हायो मानोना जों आरो मा होनबावनो आं बेसेखौनो होननानै फोजोबनो सानो कि बे इस्युखौ मोजाङै एक्सुवेलि गासिबो ज'नो डिसकास खालामनानै बे इस्युखौ माबा खालामबा मोजां आरो ज'नो मोजाङै रिजल्भ खालामलायोबा मोजां मानोना जों ज' मावबोनाय मानसि आरो दिनै जों गावबागाव जों जुदि एलिगेसन्स लागायलायोबा बे गाज्रि जागोन आरो जुदि बे एथ' एक्टिभ मेम्बार मोनबा आंनाव मोनसे प्रुफ दंबावो बे गावनि दाख्लिनि प्रेस रिलिजाव होनदों फ्रेसार्सआ जादों माबायाव नभेम्बराव जादों होनदों आइ एम सरि टु से डेट बाट नाथाय फ्रेसार्सआ जादोंमोन जोंना माबायावसो 28 of October बेखौ अल बर' स्टुडेन्ट इउनियन दिल्ली इउनिटनि पेजआवनो फट'फोर आपल'ड खालामनाय दं फ्रेसार्स इनभिटेसन होनाय दं बेयाव रायजोफोरा नायनो हागोन गासिबो नुगोन प्रुफखौ 28 October 2018 आव जादोंमोन जोंनि फ्रेसार्सआ आरो बिनि सायाव बे होनदों कि 23 October ना 24 October बेबायदि अक्ट'बर मान्थआव फार्स्ट मिटिंआ जादों होन्दोंमोन एमपि हाउसआव फार्स्ट मिटिंआ 23 September 2018 आवसो जादोंमोन बे आफ्टार मिटिंनि फट' लानाय दं जोंनाव डेटखौ नुगोन गोजौआव 23 September 2018 आवसो जादोंमोन आरो बिनि उनाव जाय सेकेन्ड मिटिंखौ बे होनदों नेक्स्ट डेआव जादों सेकेन्ड मिटिंआबो नेक्स्ट डे जायाखै बेदिनो 5-6 days जादोंमोन सेकेन्ड मिटिंनि डेटनिबो फट' दंमोन आंनाव स' बे फट'खौबो आं देखायनो हायो सेकेन्ड मिटिंआ जाहैदों जोंना 29 September 2018 आव which is 23 निफ्राय 29 6 days आफ्टर 6 days जादों सेकेन्ड मिटिंआ स' जुदि बे एथ' एक्टिभ मेम्बार मोनबा बे डेटफोरखौ एटलिस्ट डेटखौ एक्जेक्ट होनाबाबो मान्थखौथ' एटलिस्ट एक्जेक्ट होनो हानांगौ बे मान्थखौनो एक्जेक्ट होनो हायाखैबा बे मारै बेबादि एलिगेसन लागायनो बेबायदि एलिगेसन होनानै गावखौ एथ' एक्टिभ मेम्बार होननानै लानो हाखो थ' आं होनोखि उर्खाव बर'आ सासे थगायसुलासो बेखौ थगायसुला होननायनिबो रिजन दं जुदि बे दाख्लै प्रेस मिटआव एथ' खोथा होनदों बे कनस्टिटिउसननि खोथा लानानै बुंदों आबसु कनस्टिटिउसननि खोथा लानानै रायलायदों लेखा लानानै रायलायदों बे आबसु कनस्टिटिउसननि बे होनदोंखि रेकर्ड थानांगौ मिटिंफोराव मिनिट्स लिरलायनांगौ मानांगौ होनदों जुदि एथ' बेबायदि कनस्टिटिउसनलि थाग्रा मानसिमोनबा गावहा माथो बेफोर डेट मान्थफोरखौनो गोसोआव थायाखि अबे मिटिङाव अबे मान्थआव जादोंमोन अबे डेटआव जादोंमोन मिटिं डेटफोरखौथ' बाद दोनबावदो फ्रेसार्सखौनो बे नभेम्बरावसो जादों होन्दोंमोन गावनि प्रेस मिटआव जेराव जोंनि फ्रेसार्सआ 28 October 2018 आवसो जादोंमोन जोंनि दाखालिसो थांनाय प्रेस कनफारेन्सआव जोङो मान लाखिनो थाखाय जोङो रावनिबो नाम लायाखैमोन नाथाय उर्खावा जोंनि बे प्रेस रिलिजखौ नुनानै बेनि रेसपन्सआव बे जेला मोनसे भिडिअ हगारदों बाहाय बियो जोंनि नामफोरखौ गोदाव सोराव बियो लादों आंनिबो नामा मख'जादों बे दिनावहाय दा बेहाय आं बुंनो सानो आरोना जोङो एज ए स्टुडेन्ट जों हिसाबै मावो नाथाय नोंनि बे पाब्लिक स्पेसाव नाम लानाय मानि बे मा जोंखौ मोनसे डिफेमेसन इस्युबो जानो हायो बेल' नङा बेनि लोगोसे बियो डिस्ट्रिक्टफोरनिबो नाम लादों जेरावहाय उमुगा उमुगनि डिस्ट्रिक्टनि होननानै मेनसन खालामदों दा बेहाय मा नुयो उर्खावा जोंनि स्टुडेन्टसफोरनि गेजेरावल' नङा नाथाय डिस्ट्रिक्टसफोरनि गेजेरावबो बियो मोनसे भुल बुजा बुस्थुखौहाय बियो सोरजिहोनो नाजादों दिल्लीयावहाय जोङो एभ्रि डिस्ट्रिक्टनिफ्राय थाङो क'क्राझार उदालगुरि चिरां बाहाय इकुवेल रिप्रेजेन्टेसन अफ स्टुडेन्टस जायो इकुवेल नाम्बार अफ स्टुडेन्टस जों ज' थायो जों बाहाय डिस्ट्रिक्टजोंबो बिदि जेंना जेंनि जालायनानै जों थाया दा बेनि बे मेनसन खालामनायावहाय जों मोनो आरोना कि बे
डिस्ट्रिक्टनि मेनसन लाबोनायावहाय बेनाव मोनसे साननाय दङ डेट जों अबेबा मोनसे पार्टिकुलार डिस्ट्रिक्टखौ फेभार खालामो दा बिदि नङा दा आं उर्खावखौ सानजानो लुगैदों जे नों मा सेन्सआवहाय जे मोनसे पार्टिकुलार डिस्ट्रिक्टखौ नों मेनसन खालामदों जों गासैबो स्टुडेन्टसा दिल्लीयावहाय जोङो ज' डिफरेन्ट डिस्ट्रिक्टनिफ्राय थांनानै जों ज' एज ए बर' स्टुडेन्ट होननानैसो जों आइडेन्टिफाइ खालामो दा बेखौहायनो जों एज ए ग्रुप जों बेखौ मोजां मोनाखै जोंनि नाम लानाय आरो जोंनि डिस्ट्रिक्टनि जों अबे बेकग्राउन्ड अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय फैयो जों बेनि फारसेबो जोङो जोंनि गोसो सिंनिफ्राय जे गाज्रि मोननाय बेखौ जों फोरमायो उर्खाव बर'नि कन्ट्रिबिउसननि सायाव उर्खाव बर'आ जेबो कन्ट्रिबिउसन होआखै बेखौ जों अननानै जेनेरेल सेक्रेटारि अबेखौ बे लुबैनानै बिनानै मोनाखै आरो बेनि सायाव पाब्लिकफोरा बेनि सायाव आंखौ सायख'दों एस ए जेनेरेल सेक्रेटारि बेयाव बेहा इग' हार्ट जादों इग' हार्ट जानायनि सायाव बे थांदों आं खोनानो मोन्दों कि सेन्ट्रेल आबसुनिसिम थांनानै गाबहैदों बे गावखौ जेनेरेल सेक्रेटारि पस्ट दोनैनि कमप्लेन हैदों जोंनि सायाव फल्स एलिगेशन लागायहैदों जोंनि सायाव जेखौ सेन्ट्रेल आबसुआ जोंजों डिसकास खालामालासिनो बे वान साइडेड बिनि खोथा लानानै जोंखौ कुइसन खालामदों जेराव जोंना इउनिटिया बांसिन स्ट्रं दं जों बांसिन इउनिट दं बेल' सासे सिंगल मानसि उर्खाव बर'आ जाय जोंनि इउनियननिफ्राय हारसिङै गावस्रानानै थांदों हारसिं गावस्रानानै थांनानै बेबायदि फल्स एलिगेशन लागायहैदों आरोबाव खोनानो मोन्दोंमोन 1000 स्टुडेन्टसफोर दं औ जानो हागौ दिल्लीया बहुत गिदिर जुदि बियो गाव होन्दोंमोन ना गाव भाइस प्रेसिडेन्ट जुदि बियो भाइस प्रेसिडेन्ट मोनबा मानो बे 1.5 इयाराव मानो बे एक्टिभ रल प्ले खालामनानै मानो 1000 मेम्बार्सनि गेजेराव 1000 स्टुडेन्टसफोरनि गेजेराव मानो 27 जन एक्जिकिउटिभ मेम्बार्सखौ मानो दानो हायाखै आरो सेन्ट्रेल आबसुजों ज' लोगो जानानै मानो हजों मबिलाइज खालामायाखै 1000 स्टुडेन्टफोरखौ आं बेबो होननो सानो बे बिराद गिदिर मोनसे कुइसन आरोबाव 1000 स्टुडेन्टखौ मबिलाइज खालामनांगौआव बिराद खस्थ' जायो जुदि बिसोर खालामनो हायो होन्दोंमोनब्ला मानो एक्जिकिउटिभ बडि दिनैसिम मोजां गैया मानो दानो हायाखै खुलुमबाय आंनि मुङा देबदयाति नार्जारी आं 2018 नि दिल्ली एबसु इउनिटनि फाइनान्स सेक्रेटारि जोंनिसिम एज ए एक्जिकिउटिभ बडि मेम्बार बा जोंनि प्रेसिडेन्टनिसिम जेबो सेन्ट्रेल एबसुनिफ्राय दिल्ली एबसुआ डिजल्भ जासिगोन बा डिजल्भ जाबाय होननानै जेबो प्रायर नटिस फैयाखै आरो जों बिदि आनकनस्टिटिउसनेल एक्टखौहाय जोङो कन्डेम खालामो गोजोन्थों उर्खाव बिथाङा बुंदों जे जोंना आबसुनि कनस्टिटिउसन बुकआवहाय चेप्टार 20 आवहाय लिरनाय दङ किन्तु आं फरायनायाव आं नुदों बे कनस्टिटिउसन बुकआव चेप्टार 20 आनो गैया बाहाय चेप्टार 5 सो दङ जेरावहाय आर्टिकल 20 आवसो मेनसन खालामनाय दङ बेबो सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार्सखौ लानानैसो स' बिथाङा आंनिबा दिनैसिम सेन्ट्रेल कनस्टिटिउसन लेखाखौनो फरायनो मोनफेराखै आरो बियो बुंबावदों जे जोंना बाहेरायाव थानाय इउनिभार्सिटिसफोरनि थाखाय मोनसे कनसिडारेशन्स होयो होननानै बुंदों स' बिथाङा दिनै बेखौ बुजिनानैहाय जोंखौ मानो बे फिक्स नाम्बार अफ मोनसे इउनियन मेम्बार जानांगौ होननानै जोंखौ मानो थाखाय एथ' प्रेस खालामदों दा बिथाङाबो दिल्लीयाव थानानै मिन्थिखागौ दे दिल्लीया माबायदि सिटुएसन जों माबायदि सार्कामस्टेन्सेसआव थायो स्टुडेन्टसफ्रा फरायनो थाहैयो जेनि गेजेरावहाय नों बयबो एज ए इन्डिभिजुवेल बिसोरो आबसुआव लिड लानो होननानैहाय ओंखारा नाथाय बेनि गेजेरजोंबाबो जोङो 20-30 जन जे स्टुडेन्ट जे ओंखारो जोङो बेनि गेजेरजोंनो जोङो बे दिल्लीनि मोनसे इउनिटखौ जोङो मोनसे फोथांनानै लाखिनो थाखाय जों एभ्रि इयार नाजायो स' बेनि थाखायनो जोंना बे मोनसे हार्ड एन्ड फास्ट रुलखौ जोङो फल' खालामनो हाया वेन इट काम्स टु द नाम्बार अफ एक्जिकिउटिभ मेम्बार्स जों मालाबा 27 जनजोंनो खालामो मालाबा बेनिफ्राय लेस नाम्बारजोंनो जोङो खामानिखौ सलायलाङो मालाबा बेनि बाराबो जायो थ' बेनि थाखायनो जोंना बे हार्ड एन्ड फास्ट रुल मोनसे रिजिड नाम्बारखौ जों फल' खालामनो हाया बिथाङा बुंदों जे जोंना 1000 मेम्बार्स 1000 स्टुडेन्टसफोर दङ जानो हागौ इट्स अ भेरि बिग सिटि मोनसे गिदिर सिटि बे बाहाय जों नाम्बार अफ काउन्ट्सखौ जों गोमायो जोंहा एज ए हिउमेन एज ए इन्डिभिजुवेल जों बयबो मोनसे एंगेज जानानै थायो गावबागाव इउनिभार्सिटियाव स' बेनि गेजेरजों जोङो बयनिखौबो जों काउन्ट लाजोबनो हाया नाथाय बेनि गेजेरजोंबाबो जोङो जे स्टुडेन्ट जों मबिलाइज खालामो जोङो एभ्रि इयार मोनसे फ्रेशार्स जालाङो फ्रेशार्सल' नङा जोंनि बे मोनसे रेसपन्सिबिलिटि एभ्रि इयार जे डिफरेन्ट इश्युसफोर जे जोंनि गेजेरावहाय बर' स्टुडेन्टसफोरनि गेजेराव जे रेस जायो मोनसे दिल्लीयाव थाबा माबा मोनसे मालाबा फरायनायनि बेलाखौ लानानै सोरबा मालाबा पार्सनेल इश्युखौ लानानै जों सल्भ खालामनांगौ जायो स' जों बे 15-20 जन स्टुडेन्टसनि गेजेरावबाबो जोङो बे इश्युसफोरखौ जोङो एभ्रि इयार स्मुथ खालामो जोंनि बे इउनियन मेम्बाराव साबसे दं साबसे गैया बे बुस्थुआ मालाबाबो जोंनि खामानियाव इफेक्ट खालामफेराखै आंनि जेसेबां बोसोर थानाय 9 इयार्सआवहाय बे बुस्थुआ इफेक्ट जाफेराखै जोंनि आबसुनि मटिभानो एट दि एन्ड वाट सार्भाइभेल इउनिटि बेहाय लिरनाय दङ इउनिटि सार्भाइभेल एन्ड प्रस्पेरिटि स' जों बेनि गेजेरजोंनो जों 15-20 जनबाबो जोङो बे
मोटिव बे मोनसे एम खौहाय जों लाखिनानै दोनो यूनिटी सर्वाइवल एंड प्रस्पेरिटी दा उर्खाव बिथाङा बुंदों दे जोंनि गेजेराव यूनिटी गैया माबा मोनसे जेंना जेंनि जानानै डिसल्व जादों बे बुस्थुआ गैफेरामोन जोंनि गेजेराव सब समय यूनिटी सर्वाइवल एंड प्रस्पेरिटीआ दङमोन दा दिनैसो बे इश्यू जानानैहाय जोंनि गेजेराव बे मोनथाम मोटिवा यूनिटी सर्वाइवल एंड प्रस्पेरिटीआ जोंनि दिल्ली यूनिट एबसुनि गेजेराव मोनसे बे गोजान जानाय जादों दा बेनि थाखाय जों स्टुडेन्टसफ्रा बेखौनो सानो आरोना एसेबां बोसोर जोंनि गेजेरावहाय जोङो स्मुथलि फांक्शनिं खालामबोबाय नाथाय बे 2018 निखौ लानानैहाय दिनै माने सेलेक्टिभलि बे बुस्थुखौ लानानैहाय मानो जोंखौ कुइसन खालामदों जों बेनि सायाव स्टुडेन्टसफ्रा बेखौ मोजां मोनाखै प्रेस कनफारेन्सआव बेजों थाफानाय मानसिफोर सानै दंमोन बेयो दिल्लीयाव फराया आरो जों सिनाया बिसोर सोरमोन होमबा बाव मिन्थियो बाव रावबो एक्जिकिउटिभ मेम्बार्स गैयामोन बेजों गासिबो आलदा आलदा जायगानिमोन जों सिनाया बिसोरखौ आरो बाव दाखालिसो आब' माइदां प्रेस रिलिज होनायाव बाव गासिबो एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोर दंमोन जाय एक्सबो दंमोन एक्स मेम्बार्सबो दंमोन एक्स प्रेसिडेन्टबो दंमोन एक्स भलन्टियार्सबो दंमोन आरो एक्स स्टुडेन्टफोर मेला जाय जाय दिल्लीयाव रिटायार जादोंमोन दिल्लीयाव फरायदोंमोन बिसोरबो दंफायोमोन आरोबाव दिनै नुनो मोनो आरो होमबा सापर्टआ सोरनाव दं दा जों आउट अफ 30 आव जेनेबा 26-27 आ जुदि सापर्टआव दंबा बे सासे सानैनि खोथा लानानै बे फोसावनाया मोजां नङा आरो बे टटेलि फल्स एलिगेशना जे लागायदों बे नङा नंखाय बाथ्रा बे हारसिं गावनि इग' सेन्ट्रिकनि थाखायसो बे गाव दुखु मोननायनि थाखायसो बे पस्ट मोनैनि सायावसो बे रागा जोंनानै बे जोंखौ दाय होदों आरो सेन्ट्रेल लेभेलाव जोंखौ गाज्रि नाम जोंखौ फोसावहैदों आरो जों गोदोनिफ्रायनो इउनाइटेडखा जोंनि दिल्ली एबसुआ अलवेज जों स्ट्रंखा यूनिटी दं जोंना यूनिटी गैया होनना बुंदोंमोन बे एलिगेशन लगाइदोंमोन बे टोटली फॉल्स। मेरा नाम जानू सोलगेरी है। मैं बोरपेटा आसाम से बिलोंग करता हूँ। बेसिकली मैं ऑलमोस्ट 20 ईयर्स से दिल्ली में रहा हूँ, तो मेरे बोलने का एक्सेंट थोड़ा हिंदी में होगा। तो मैं 2018 से ऑल बोडो स्टूडेंट यूनियंस दिल्ली का वाइस प्रेसिडेंट भी रह चुका हूँ मतलब अभी भी हूँ देखा जाए तो यहाँ पर मैं कुछ कहना चाहता हूँ। जैसा कि मैंने कहा, मैं 20 साल 20 ईयर्स कुछ रह रहा हूँ और तो मैंने दिल्ली एब्सू का जितना भी आज तक प्रोग्राम देखा है, मैं कुछ 2008 से लेकर 2020 तक मैंने दिल्ली एब्सू से रिलेटेड सारे फंक्शंस सारे इवेंट्स अटेंड किए। तो वहां पे आज तक कभी भी किसी पे ऐसा क्वेश्चन नहीं किया। तो मैं बस ये कहना चाहता हूँ कि 2018 में हम लोगों ने जब मिल के एक एग्जीक्यूटिव बॉडी न्यू बनाई, हम लोगों के पास 20 से अबव पीपल थे, स्टूडेंट्स थे, काफी सारे काम करने वाले। कुछ ऐसा था जिन्होंने जो दिल्ली में काफी साल से रह रहे थे, उन्होंने दिल्ली छोड़ दिया। कोई अपने न्यू एडमिशन्स में आसाम शिफ्ट हो गए, हर कोई वो अलग अलग हो गया। तो जो दिल्ली में स्टूडेंट्स रह रहे थे, एक्सपीरियंस काफी सालों से जो दिल्ली में रह रहे, जैसे कि मैं भी उनमें से एक था। हालांकि मैंने 2014 से दिल्ली एब्सू के लिए काम किया, बट वाइस प्रेसिडेंट की पोस्ट मुझे 2018 में मिली। तो यहाँ पर मैं कहना चाहता हूँ कि 2018 में जो हम लोगों ने एग्जीक्यूटिव बॉडी बनाई थी, जो टीम थी, वो हम लोगों ने मेजोरिटी के साथ बनाई। यहाँ पर डिसॉल्व करने की बात आई तो एक एप्लीकेशन मैंने देखा था कि फेसबुक पे पोस्ट हुआ, जहाँ पर लिखा गया था कि मिस माइदांग बसुमतारी द्वारा डिसॉल्व किया गया। बिल्कुल नहीं, हम लोगों ने डिसॉल्व करने की कोई भी बात नहीं की थी। हम लोगों ने एक रेजिग्नेशन लेटर लिखा हुआ था, बस हम लोगों ने उसका परमिशन मांगा सेंट्रल एब्सू से। तो जहाँ तक मुझे बताया गया कि सेंट्रल एब्सू से उन्होंने हम लोगों को रिजाइन देने के लिए भी नहीं कहा था। जब रिजाइन देने की बात नहीं कही तो उस पोस्ट में माइदांग बसुमतारी द्वारा डिसॉल्व टीम कैसे हुई, ये मेरा सबसे बड़ा क्वेश्चन है। डिसॉल्व कैसे हुई?
आरो मोनसे खोथाबाव जेराव जोंखौ बुंदों जे कि जों 2019 आव मानो फ्रेशार्सखौ खुंनो हायाखै जेला 2019 नि गोदान सेसना स्टार्ट जादों जेला स्टुडेन्टसफ्रा गोदान एडमिशन लाफैदों बे समावबो जोंनि एक्जिकिउटिभ मेम्बार्स प्रेसिडेन्टनिफ्राय फन कल थांदोंमोन बिसिनाव कि जों फ्रेशार्सखौ खुंनो ना खुङा बिकज स्टुडेन्टसा जेला गोदान सफैयो होमबा बे टाइमावनो जोङो फ्रेशार्सखौ खुंनांगौ जायो नाथाय बे समावबो बिसिनिफ्राय जोङो जेबो क्लियार काट एन्सार मोनैयावहाय जोङो बे इनिशिएटिभखौ जों आवगायनो हायाखै बिसिनिफ्राय जों मोनसे क्लियार काट डिरेक्शन मोनाखै आरो जेराव जोंखौहाय बिसोरो बिराद एलिगेशन्स होखाबाय 2018 आव स' बेखौ साननानै जोङो 2019 आव जुदि जों फ्रेशार्स खुङोबा जोंनि फारसे मा रिपारकाशन्स जागोन बिसिनि साइडनिफ्राय बेफोर खोथाखौ जोङो साननानै जोङो बे फ्रेशार्स खुंनायखौबो जोङो दोनथ'नाय जादों आरोबाव आं होनो सानो बे दाखालि 4 जुलाइ 2020 आव जे सेन्ट्रेल आबसुआ थ्रु फेसबुक मोनसे लेटार पोस्ट खालामो बिनि उनावसो जों मिन्थियो जे जोंना दिल्ली इउनियना 2018 बेचना डिजल्भ जाबाय होननानै आरो जों बेखौ मिन्थिनानैसो जों 7 तारिखआव मोनसे प्रेस रिलिज लायो आरो बिनि उनाव जों लोगोसे मोनसे फर्मेल लेटार हरनानै जों आबसुनि सेन्ट्रेल आबसुनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिखौ जों एड्रेस खालामनानै मोनसे फर्मेल लेटार हरो जे थाबैनो रिजल्भ खालामनांगौ होननानै ओमफ्राय दा जों नुनो मोनो जे जों एड्रेस खालामदों सेन्ट्रेल आबसुनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिखौ नाथाय रेसपन्ड खालामदों होनबा उर्खाव बर'आसो आं दा बेखौनो सोंनो सानो उर्खाव बर'आ सोर आरो बे सेन्ट्रेल आबसुखौ मारै रिप्रेजेन्ट खालामखो आरो बेनो सोर अथ'रिटि होखो खुलुमबाय आंनि मुङा हेमचन्द्र ब्रह्म आङो अल बड' स्टुडेन्टस इउनियन दिल्लीआव 2012 आव एक्जिकिउटिभ मेम्बाराव आङो एज ए लिटारेरि सेक्रेटारि मावबोनो मोननाय 2012 आव जेला एबसु